बिदि नङा मामा फासि नांलाबायनो गोसो जागोन बिदि अखन्दा शाला दा आइफनखौ 10था 1.5 लाखनि बायनानै माला गाननानै बेरायनो हायो आं गोसो जाबा माबा खान्थाल बिगुर बादि माबा सिब्र' जालांबाय आरोखि माबेले बेखौ दांनोसै आङो दे सेम बे आदैनि होनाय बियो बे गुसुंब्लाबो अनेक अननाजों होनाय बिदि आरोखि माबा दामि होनायखौल' लायो फैसा प्राइस होनायखौल' लायो गारि घरा न' माबा माबि गस्ला होनायखौ लायो बिदि गुसुंखौ होनायखौ लाया आं लाबाय आदै लानानै जाबावसै आङो बे फाफि उदैखौलाय मा खालामबावनो बुजिया बियो मा जादों जाबायलै बरिया नोंनि जिबनाव फिसौफोरनि सायाव फिसाफोरनि सायाव इसोरा आसरित खामानि मावगोन साख्रि मोनलालाबायगोन नोंनि खाथि खालानि माहाजोनफ्रा मोनाब्लाबो नोंनि फिसाफ्रा फिसौफ्रा मोजां जागोन आखाइ खब बे आरोखि औ जोंनाबो जेब्ला आं मेट्रिक होदों फरिखा थुरि उखुमनिसोमोन न'आ साइकेलबो गैयामोन बेगथ' गैया 10 थाखानि मनाखौ लाङोमोन आरोखि हाइ स्कुलाव आं शाला दा आइफनखौ 10था 1.5 लाखनि बायनानै माला गाननानै बेरायनो हायो आं गोसो जाबा दा इसोरा बिदि बोर होयो आरोखि मोजाङै मोजां सलिबा थालिया औ बिदि खनबावसै होनबा दोंसे आङो बर'सो नालाय आङो गुबुनखौ रोङा अननानै क्षमा खालाम बिदि आङो अनलाजों दाउजों नारजिजों अमाजों थास' आथिंजों ना गोरानजों बिदिखौल' रोंगौ लाफाजों आलु गोरलैजों दुन्दिया बाथोन बिदिखौल' रोंगौ आरोखि आंनाव गुबुन एलाव गैया मोनजायाबा मोनजाया Auluri bermadari Sengra kaublafोरनि नाम जारि नैया गै auluri bermadari Sengra kaublafोरनि नाम जारि हाबाब आगैया आंजोंब्ला गोसो गैया हाबाब आगैया आंखौबा सैखाथारा हाबाब आगैया आंखौबा मोजां मोना हाबाब आगैया आंखौबा सैखाथारा गोजोननाय मोनगौ सना खनसे नायब्लाबो गोजोननाय मोनगौ सना नोंखौ हाबा लानो मोनाब्लाबो सना नोंजों रायजो जानो मोनाब्लाबो खनसे रायज्लायनो मोनब्लानो गोजोननाय मोनगौ सना
बाला गुदुंजों फुख'नानै लानोसो गोसो जाबाय खाफालखौनो बाला गुदुंजों फुख'नानै लानोसो गोसो जाबाय हास्थायनायखौबो मोननो हाला आयौ साननायफोराबो जाफुंथारला हास्थायनायखौबो मोननो थांला आयौ साननायफोराबो जाफुंथारला आंनि गोरबो बिखानि मोदैखौ बोहैबा लैथो दैसा बादि गोसोनि मोदैया खन्दा बिदि जानाय नङा दुखु जाफ्लाङो ओंखाम बायो आं बिदि नङा माबा फासि नांलाबायनो गोसो जागोन बिदि खनजानाय नङा दिनै ना मा होनो दिनै खनफ्लांबाय बोरैबा बोरैबा जालाङो ओंखायनो माने आंहाबो माने महरानो गाज्रि जाथारबाय नालाय सिगां एसे मोजांमोन आंबो दा माने माबा खान्थाल बिगुर बादि माबा सिब्र'ब्र' जालांबाय आरोखि दांबा माबा रजंथां फालथां ओंखायनो दुखु जाफ्लाङो आरोखि